फुरा दंफां गायजोबसिगोन आरोना फरेस्टनि गासिबो दै सारा गोजा नुयो ओइ टावार गायलायबावबाय माथो आं दा मैदेर नेग्रायाव माने गाखोना नायदों आरोना माबायदि नुयो भिउखौ नैथि नायनो हागोन फुरा लांदां जाजोब्बाय आरो बयबो हाजिरा मावफैदों इयाव नै गोसोमफोरबो दंफैयो बिलाइ जाग्रा माबा बिलाइ जाग्रा आरोना बागान बिलाइ सोरबा सोरबा हाजिरा मावफैदों बर'फ्राबो नैथि नायनो हागोन नै बिराद इन्टारेस्ट मोनदों आरोना गावजों गाव बास लालायनानै लायदों नालाय ओइथिं फुरा रिउ रिउ नुहुरजोबो नै हाजोआ बिराद समायना रिजर्टफोर जानांगौ बेयाव रिजर्ट बिराद मोजां नुगौमोन जों दा थांसै नै बेहाय मैदेर नेग्रा बान्दों गोसोमफ्रा नैबे दालाखौ लांनो फैगासिनो आरोना ट्रेक्टरा दाला लांग्रा दाला फरेस्टनि मानसि थिखांगोन ट्रेक्टरजों लाङो आरोना हाजिराफोरखौ दंफां फुलि गायग्राफोरखौ जों दा थांगासिनो नै सिख्लाफ्राबो हाजिरा मावनो फैदों आरोना बेहाय दंफां फुलि गायनो बेसे बेसे हाजिरायालाय गैया जोब्बाय नामा जोबनाय लाबाय दे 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 दामफार लायै फैखायो आरोना दायो फुरा गाखोगासिनो बलेर' ओरै फुरा भर्टिक ओरै दियाय ओरै नै दामफार ओइथिंलाय इथिं बयबो नै खामानियाव हराहरगोन नायदो थ' बारदो गोरदर नामालै हय गनायनि टाइम जाबाय आरोना दायो बयबो न' फारसे थांगासिनो दं नै बेहाय पुरा भिर नै ओरैजाय ओइ मनु बा मा नांगौ नोंसोरलाय दे मोजां माव मोजां सोरखौ सोर मिथिनो ना पुरा नै खै बिगा दाननो हाखो हाग्राखौलाय होख्लायबाय जोंना खेला हाग्राबारि दारनबारि नै हख्लायबाय
साइड बे साइड साइड लांदां जाजोब्बायलै बरिया बरिया सेंग्राफोर ओहै ओहै लागाव गामिनि साबैसे सिख्लाफोर दं गासिबो खामानि मावनो फैजोबदों आरोना बेहाय नै फुरा ओरैबो थाबायै थाबायै सिखार दाङा मोनफैजोब्बाय सोरबा सोरबा जों दा दैजोंनो थाबायदों नै दैजोंनो सालायबाय गबायबो दानो दे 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 नै फुरा बयबो फैजोबदों लागाव बोरै जाखो हा नारदो नारदो नाराबा जाबावगोन नारदो नारदो नै जोंनाबो नांथाबाय एसे नांथाया र' लामाया खिन्थु डेन्जारखा माउन्ट एभारेस्ट हाजो थिखिनि गाखोनाय बायदिखा आरोना लामाया सब थांगोन लागाव ए खेला बै गारिया बोरैबा फासय बुफिननांगौबा नुबाय दा ब्रेक हमनांबाय दा खेला मार मिथुन मार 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 मिथुन मार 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 इसोर फैना फैयाखैमोनलै हा पार्टिया जोंना लागाव लागाव ओहै आरो आवटे दुइ तिन हाजार जाखागोन सिख्लाफ्राबो फैजोबदों ओरैनो थायाखै गरमबाबो रिसार्ज सोनो थाखाय खामानि मावफैदों नै नायनो हागोन नोंथांमोना बेफोरबायदि जानांगौब्रा सिख्लाफ्रा ना ओइ अमा लोगो बेसेबां हाजिरायालाय दा खामानि मावग्राफ्रा नै ओरैबो लाइन लाइन फैगासिनो आरोना ओमफ्राय ओरै फुरा बास लायै लायै फैजोबदों बास गंसे गंनै गंथाम गंब्रै गंबा सय सात नोगोर दं बासा नङा ट्रेक्टर लायै लायै फैजोबनाय ओइ
बाय बाय बाय